हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय दा फाइनालि आसाम पुलिसनि कामान्ड'नि एप्लाइआ दिनैनिफ्राय जासिगोन 13 डिसेम्बर जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जागोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाथारसिगोन दा बोरै एप्लाइ खालामगोन बोरै एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोननो आं गासिबो डिटेल्सखौनो होनायखौ लाबाय दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब अब्लासो बुजिगोन दा खायसे भिडिअ नायजोबा डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो थ' नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्लासो मिथिगोन दा लोगोफोर भेकेन्सियाथ' दङ 2450 बेनि गेजेराव हौवाफोर हिन्जावफोर थागोन बेनिफ्राय आरो ट्रेन्सजेन्डार दंबावोसो दा 10 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना जायफ्रा इलिजिबल जायो बैसोआ अब्ला नैबे कामान्ड' पस्टआ एप्लाइ खालामनो हागोन बेनि अनगायैबो नोंथांमोना जायफोरा नोंथांमोना इउबि एप्लाइ खालामदोंमोन जुदि इलिजिबल जायोबा नोंथांमोननि प्रफाइलावनो एप्लाइ अपसन ओंखारगोन आरो जेब्ला एप्लाइ अपसन ओंखारगोन अब्ला नोङो एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन नोंनि डेट अफ बार्थआ गोरोबबानो एप्लाइ गासिबो अपसना ओंखारजोबगोन अब्लानो नोङो एप्लाइखौ खालामनानै लानो हायो दानिया जों एप्लाइ अनलाइनाव थुना होनोसै बे एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो लोगो पेजआ बेबादि अपेन जाबाय दा नोंथांमोना रेजिस्टार नावआव थुना होदो गोदानब्ला आरो जायफ्रा दंखायो लगिनआव थुना हो आइडियाव दा फट'आ ओरैबायदि जानांगौ 1 जुलाइ 2021 आव खेबनाय जानांगोन बेनिफ्राय मेक्सिमाम साइजआ 450 KB बेनि बारा होनो हाया गाहायाव नांगोन 100निफ्राय खालाम आरो सिगनेचारा नोंथांमोना ब्लेकजों होदो व्हाइट पेपाराव स्केन खालामनानै आपल'ड खालाम 100 KB सिम हागोन मेक्सिमाम दानिया डकुमेन्ट्सआ ओरैबायदि आपल'ड खालामनांगौनो जायफ्रा 10 पास नोंथांमोना HSLC एडमिट हरनांगोन बा नोंथांमोना जायखिजाया डेट अफ बार्थ थानाय सार्टिफिकेट हरनांगोन बार्थ सार्टिफिकेट हरनाङा मेट्रिकनि बिदों बेयाव HSLC बिनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट आरो मार्कशिट बिदों गासैनिबो क्वालिफिकेसन मा दङ एमप्लयमेन्ट एक्सन सार्टिफिकेट नांथारगौ नाम्बारखौबो नांगोन आरो लोगोसे डकुमेन्ट्सखौबो आपल'ड खालामथारनांगौ बे गैयाबा एप्लाइ जाया अके बे गैयाबा एप्लाइ जाया थ' बेनिफ्राय दानिया NCC दंबा हरनो हागोन स्पर्ट्सनि दंबा हरनो हागोन बेनिफ्राय हम गार्ड दंबा हरनो हागोन बिनि अनगायैबो बेखौ दोनथ'नानै दानिया मेन फैबाय बे जाबाय PRC दा PRC बिथारदों दा PRC होननाय लोगो लोगो जोंहा एसे प्रब्लेम जागासिनो दङ जे SLPR बियो जाबाय मोनसे कम्पानि जाय आसाम पुलिसनि रिलिखौ कन्डाक्ट खालामग्रा मोनसे कम्पानि कन्ट्रेक्ट लानाय दा बिथांमोना मिथिया बे जाबाय आसाम स्टेटआव PRC होयो होआ बेखौ मिथिया बाट गुबुन स्टेटआव होयो नालाय बेखायनो बिथांमोना मा खालामखो PRC बिदों दा PRC होननाय लोगो लोगो आसाम स्टेटआवथ' PRC होखाया बेखौ बयबो मिथिखायो आरो PRC मोनोब्लाबो जोंनियाव इडुकेसन PRC थायो आरो जोंहा बिनि अनगायै जोंहा सिगां एप्लाइ खालामोमोन डमिसिलजोंनो जोङो एप्लाइ खालामोमोन सेन्ट्रेल लेभेलाव जेब्ला PRC बियो आरो बेजोंनो एक्सेप्ट जाबोबाय थादों आरो रिलि होनो मोनबाय थादों दा बिदिब्ला माखासे प्रब्लेम जागोन आरो बिथांमोना एक्सेप्ट खालामथारनांगोन जे जायखिजाया डमिसाइल भटार कार्ड एबा नोंथांमोननि माखासे जेरै इडुकेसन PRC बेफोरखौ एक्सेप्ट खालामथारनांगोन अब्लासो रिलिखौ होनो हागोन बिथांमोनाबो आरो लोगोसे नोंथांमोनाबो एक्सेप्ट जागोन दा बयबो रेजेक्ट जायोबाथ' रिलियानो जानाय नङा जायफ्रा PRC गैखाया आरो डमिसाइलाबो जायाबाथ' रेजेक्ट जाजोबगोन अब्ला रिलियानो जानाय नङा दा बेखायनो बेनि थाखाय माबा मोनसे सलुसन फैगोन टेनसन लानांगौ गैया जास्ट नोंथांमोना नेथ'दो साननैसो नेथ' बिनि उनाव एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोननि माखासे इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सनि बाथ्राया दा आसा खालामो नोंथांमोना बुजिदों जानांगौ आरो डिसेम्बर दिनै 13 जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हासिगोन आसाम पुलिस कामान्ड' पस्टआवबो बैसोआ 18 निफ्राय 26 इयार्स बेनि गेजेराव आं बेखौ खिन्थाखाबाय नोंथांमोननो जे नोंथांमोननि डेट अफ बार्थनि एगेन्स्टआवनो एप्लाइआ सोलिगोन एबा एप्लाइ जागोन जाया बेखौ मिथिगोन अके दानिया बेयाव केन्डिडेट नेम फादार्स नेम मादार्स नेम फन नाम्बार एन्ड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ होथारनांगोन बे गैयाबा एप्लाइआनो जाया आरो लोगोसे हाइएस्ट क्वालिफिकेसन दा हाइएस्ट क्वालिफिकेसन होननाय लोगो लोगो नोंहा बेसेबां क्वालिफिकेसन दङ पास जानाय बेखौ होथारनांगोन जेरै हमना ला HS पास हमना ला आं HS पास होथ'बाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामदो एन्ड जेन्डार सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय कास्टखौ सेलेक्ट खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना डेट अफ बार्थ होनानै बक्सआव टिक मार्क होदो बेनिफ्राय रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो ID मोनसिगोन OTP थांसिगोन मेल थांसिगोन आरो बेजोंनो लगइन खालामनानै माल्टिपल टाइप पस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो नोङो जेराव इन्टारेस्टेड दङ बेयावनो एप्लाइ खालामदो जेराव नोंथांमोना इलिजिबल जायोबा अके थ' बे प्रसेसआनो आरो लोगोसे एप्लाइ प्रसेस फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो दाबाव जेब्ला कामान्ड' पस्टआ ओंखारगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ प्रसेस लाना फैगोन दा बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि माखासे इम्पर्टेन्ट आपडेटआ दा अफिसियेल आपडेट फैफिननो हागौ डकुमेन्ट्सनि जेब्ला नोंथांमोना मोनगोन अब्ला गासैखौबो फारि नायफिनजोबनानै इजि एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो नोंथांमोना हाखु दाखु एप्लाइ खालामथ'नाङा साननैसो नेथ' आरो माबा मोनसे आपडेट फैनो हागौ PRCनि सोमोन्दै नोंथांमोना नेथ'बानो जाबाय